Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो मोजाङानो दंथयो आरो लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ बैसागु बोथोर रंजानाय बोथोरा थांनाय लोगो लोगो माने मावनाय दांनाय समा सफैयो थिग बेबायदियैनो दायो मावनाय दांनाय समा मोनफैबाय आरो नै आं जोंनि गामिनि दुब्लियाव दिनै फैदों माने खुथिया गासि खालामगोननो खोथियाखौ गासि खालामगोन बेखायनो खुथिया एसे फुनो फैबाय गोथौ हाफोराव गायनो थाखाय माने खोथियाखौहाय गासि खालामनो गोनां जायोना तो बेनिखायनो माने आङो न'आवहाय एसे हेफाजाब होनो होननानै खुथियाखौ फुनो फैबाय तो बे जोंनि गामिनि दुब्लि ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आङो जेसे हायो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सेस्था खालामगोन तो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो गामिनि दुब्लियाव फैबाय आरो नोंथांमोनाबो देग्लायनि बा मावनाय दांनाय समाव बा दैज्लां बोथोराव खामानि मावबायना मावाखै मा होनगोन बेखौहाय खोथिया फुबायना फुवा माइ गायनो जाबायना जाया नोंथांमोननिखौबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर कमेन्ट सेक्सनावहाय जाहाथे आंबो मिथिनाय बायदि तो आङो जोंहानि हाया बहुत गोजानाव ओइ टावार हरदोंना बिनि एकदमरे खाथियाव दायो आं थांनानैहाय फुहैगोन ओमफ्राय नोंथांमोननोबो हायोब्ला देखायनो सेस्था खालामगोन मानसियाथ' हाब्रु जागोन खुथिया फुबा तो अब्लाबो नायनोसै नङा होमबा लोगोफोर ना मा बुङो तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होखा आरो बिनिफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसना थाब थाबनो नोंथांमोननाव सौहैनाय बायदियै तो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जोंनि गामिनि दुब्लि आरो सिगांबो आङो थांनाय बोसोरफोराव हयथ' जानो हागौ आं दुब्लिनि भिडिअ होदोंमोन नोंथांमोना सिगांनिफ्रायनो जुदि आंनि चेनेलाव दंखायोब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय आरो गैयाब्ला आंनि चेनेलाव थांनानै नायथां जोंनि गामिनि दुब्लिनि माइ आबादनि बायदिसिनानि भिडिअ आं होदों नोंथांमोननो तो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर खुथिया थिलि मोनफैसिगोन आरो बारा गोजान गैला फैगासिनो दं हारसिंनो आरो बारा दैज्लां भरबो जायाखै नालाय दुब्लियाव एकदमरे मानसि अट'मेटिक थाबाय थानो तो आं फैगासिनो दङ आरोना मावनाय दांनाय समा मोनफैलायबाय गान दङ नङा बैसागु बोथोरा बारग'लांबायलै आगै मावनाय दांनाय समा सफैलायबाय अलै आगै जादोंना जाया मिथिया ओरैनो माने रोजाबदों आरो मावनाय दांनाय समा मोनफैनायखाय ओरैनो रोजाबदों आरोना बैसागु बोथोराव होमबा रंजानाय दिन नङा होमबा रंजानाय बाजानाय दिनालाय बारग'लांबाय बिदि आरो दा मावनाय दांनाय समा सफैलायबाय नङा होमबा मावनाय बे बोसोरावनो मावनानै लाखायाब्ला नङा होमबा बे बोसोराव माने समाव मावनांगौ समाव मावना लाखायाबा सोर माने होफैगोन नङा होमबा लोगोफोर बेबायदि आरो तो नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ आं खुथिया थिलि मोनफैबाय खुथिया थिलिखौ नोंथांमोना देखायनि बे केमेराजों तो नायलांबाय था भिडिअखौ बेथिं पारि मोनसे मोनथाम आरो बे पारि मोननै तो बे पारिनिनो जिखुनु आं ओइ खनानिफ्राय फुहैनोसै आरोना खाना खिनिफ्राय बायदिथ' नोंथांमोना नुनो मोनदों नै बेनो दा बे खनानिफ्राय फुनैसो बेथिंगालाय मानसि हाबदोबो जानो हागौ नै बिथिं तो लोगोफोर नै बेनो तो लोगोफोर नै नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जोंहानि खुथिया थिलि आरो आं बेखौ दा फुनोसै नोंथांमोननोबो हायोब्ला देखायनो नाजागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय
थ' लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों आं नै मुथासे फुबायनो आरो बेबायदिनो लोगोफोर खुथिया फुयै फुयै नेङाखै नेंबाय होनना बुंनो बायदोंमोन नेङाखै खिन्थु नै माने आंनि टाइमा 3टानिफ्राय 4टा लागिल'मोन आङो दायो टाइम जाबाय थांनायनि थ' आङो 5 आखा खुथिया फुबाय आरो आखासे फुबावगोन थारसे खालामगोन थारमाने थ' नोंथांमोना नुनो मोनदों नै बिथिंगालाय आं लाइन खालामना दोनदो 5 आखा जाना दं आरो आखासे बनायगोन बिनि उनाव आङो थांनोसै आरो भिडिअखौबो फोजोबसिगोन थ' लास्ट आखा फुनायखौ नोंथांमोना नायबावदो आंनि खुथिया फुनायखौहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय थ' बे सारा खुथिया थिलिया जोंहानि नै बे नुनायखिनिया आं बेखिनि जायगाखौ फुबाय आरोना थ' नोंथांमोना नुनो मोनदों भिडिअनि गेजेरजों बेलाय बेखिनिखौ आं फुबाय थ' लोगोफोर आङो लास्ट खुथिया फुनाय माबाखौ देखायनो हायासै मानोना माने मबाइलखौ माने दोननो सुबिदा जायासै नै आंनि खुथिया फुनाया नोंथांमोना नायना ला बे हेसिना रजिया बेखिनियानो आं बारा खुथिया फुनो हायासै माने टाइम थोला नालाय आं बेखायनो आंहा दा डिउटियाव थांनो टाइम जालायबाय थ' बेखायनो आं दा थांनोसै नैबेखिनिया खुथिया आं बेखिनिखौ फुबाय बाखिखिनिखौ आफाया फैदों आफायाहाय नै फुनानै थांगोन दायो आङो बेखिनिखौनो फुनानैहाय दिनैनि बे ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदों ना गाज्रि मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नै ओमफ्राय आङो थांनानै दुगैनानै माबा मोनसे ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना गोदानाव चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां लोगोसेनो खाथिनि बेल बाटनखौ थां देना गालांबानो जाबाय जाहाथे बेल बाटनखौ देना होबासो माने गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोनाव थाङो नालाय गोरखांदो थ' लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बा